थाखाय होनब्ला आंना मबाइलानो गाज्रि जादोंमोन आरोना दासो बानायनानै लाना फैदों आङो बास स्टेन्डनि लामाया माबायदि जानानै दं अबस्था गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आंना मबाइला गाज्रि जानानै दङ दायो आङो दखानाव बानायनो थांनो नागिरदों आंथ' दा देखायनो हानाय नंला दखानाव मानो होनब्ला खामानि दं हासबेन्डनाबो थांनाय नङा आं हारसिंसो थांगोन ओमफ्राय नानिखौ आङो गालांगोन बिदाजोंनो दाहाय जखन आङो मबाइला मोजां जायो बानायखांनानै फैयो बे समाव देखायनोसै आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय मा जादों आं खोन्थालांबाय थागोन आरोना लोगोफोर 1 hour later स' लोगोफोर दिनै आंहा भिडिअखौनो आपल'ड होनो हायाखै मानि थाखाय होनब्ला आंना मबाइलानो गाज्रि जादोंमोन आरोना दासो बानायनानै लाना फैदों आङो स' न'आव थांगोरनोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दा बावैसो बानायनानै लाना फैदों आरोना आं दा टट'जों न'आव थांफिनगासिनो दङ लामायानो अखा हानानै दै थाजोबनाय जेरावबो दै गोजाजोब जेरावबो दै थाजोबो आरोना लोगोफोरनि बाजारजों लोगोसे सान्तिनगरनिजायबो दै थायो आरोना हाइरडआव थांनोसै बास स्टेन्डनि अबस्थाखौ नायदो लोगोफोरनो देखायगोन आङो फुरा मानसि जादों डक्टर फैदों दा दिनै सानडे ना बास स्टेन्डनि लामाया माबायदि जानानै दं अबस्था गाज्रि फुरा दै गोजाजोबखा आरोना लामायानो ओमफ्राय टट'फ्रा बास स्टेन्डआव फैनो बालायलायो बिदिनि थाखायनो गलि हाबफैबाय नै लामाया थाबायनो बानानै आङो दै दंसोगारोना लोगोफोर बेनि थाखायनो टट'खौनो लानानै फैबाय न'सिम आरो सोरबा सोरबा फैनो नागिरा बाजारनिफ्राय बास स्टेन्ड होनायखौनो फैनो नागिरा आरोना लोगोफोर मानो होनब्ला दै गोजा नालाय फैनो बायो लामा मोजां नङा मा नङा होननानै स' लोगोफोर आङो न'आव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय माने आंना मैया मोनानिफ्रायनो मबाइला माने डिसप्लेयानो थांदों आरोना दायो माथो खालामनो उफाय गैया आं मैया माने भिडिअखौ इडिटबो खालामनो मोनासै सेभबो खालामनो मोनासै ओमफ्राय माने दिनैबो इडिट खालामनो मोनासै मानो होनब्ला आङो दखान थांबाय माबाय फैनानैसो इडिट खालामफैबाय संबाय खावबाय बिनिफ्राय आङो दायो आपल'ड होबाय ओमफ्राय दाबो आपल'ड जायाखै हासबेन्डआबो न'आव गैया आरो आंना नेटआ ओरैबायदि स्ल' गैयाबो मिनिमाम 2 घन्टा लाखागोन आरोना लोगोफोर माथो खालामनो ओमफ्राय ने एकदम माने दोरसोन ओरै मा जादों बिराद देहा मोजां नङा ओमफ्राय माथो होनबावनो आरोना लोगोफोर नायनोसै जाखिनि सेयार खालामलांनो हायो खालामसै आं दहाय माने दखानावहाय आं मबाइल जास्लाब मोनि भिडिअ खालामनो नायदोंमोन आं जेनेबा जादों जायाखै माबायदि मबाइलखौ चेक खालामदों ओमफ्राय जेबो नङा अके माने फार्स्टआवहाय जे डिसप्लेखौ लागायदोंमोन बे डिसप्लेया मोजां नङामोन आरोना लोगोफोर मिन्थिया मानि थाखायबा प्रब्लेम होदोंमोन माने मा होनो बिदिखौहाय थुबा माने दस्रायाव टाच जाहैयोमोन आरोना जेरेखम आंना डिसप्ले गाज्रि जाबा जानला मानला थांलाबायो आंना थाङा माने जानायानो जाखाया आरोना खुनुरुखुम फन कलसा बोरैबा हमजायो ओमफ्राय बोरैबाबा हरजायो आरोना बेबायदि ओमफ्राय माने आं देखायनोबो मोनासै जेबो भिडिअबो गैया आंनाव बानायनाय मानो होनब्ला टेनसनफोरजोंनो आरो देहाफोरबो मोजां नङाना आं जेबो बानायनाय जायासै आं डाइरेक्ट थांनानै सिदा मबाइल बानायबाय ओमफ्राय जखन मबाइला मोजां जाबाय आं डाइरेक्ट फैबाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो आं मा सेयार खालामलांनो हायो मा सेयार खालामनो हाया मेगनफ्रा नुदोंना उन्दुनो ओंखारनानै आमाय मोननाय बायदि मोन्दों ओमफ्राय देहाफोरखौ मोजां मोनाखै दोरसोन बेरदों ओमफ्राय सिं माने बिराद लोमजानाय दं ओमफ्राय देहाफोरखौ ख्रुबनो स' लोगोफोर नायनोसै स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय आं मा सेयार खालामलांनो हायो मा सेयार खालामलांनो हाया नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर अखा हादों नै अखा फुरानो दाउखाया नालाय सिजोब जाबाय नै दाउखाया नै दाउखाया सिजाजोब्बाय
नै बोराया थाइजौ लानानै फैदों मन्दिरनिफ्राय जा गिदिरखा थाइजौआ थाइजौआ गैला जोंना जोबजोब्बाय ओमफ्राय नै मालायनि थाइजौसो आरोना 2 hours later. स' लोगोफोर दायो जों दहायनो जाखां लोंखां दसे रेस्ट लालायलायबाय ओमफ्राय दसे उन्दुदोंमोन आरोना देहा मोजां मोनाखैना लोमजादोंना आङो बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय सिखांबाय ओमफ्राय अखाया दासिमबो नागारा आरोना एसे दंबावो लोगोफोर माथो दिनैबो अखा गाबोनबो अखा सानफ्रामबो अखा ओमफ्राय आं दासान्दि जेरावबो थांनाय जायाखै न'आव थांनांगौ दङ थांनो मोनथ'वाखै नायनोसै माला थांनाय जायो लोगोफोर ओमफ्राय माने दासान्दि खोन्थाखादों नालाय प्रब्लेमाथ' जोबनो रोङा आरो बिनि सायाव मबाइल गाज्रि जानानै होबावबाय माने मबाइल बानायनोबो आंहा फैसायानो गैयामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खुनुरुखुम सासे लोगोनाव लाथ'नानै बानायबाय उपाय गैया आरोना ओमफ्राय मबाइलखौथ' नांथारगौ नालाय आंनो ओमफ्राय भिडिअखौबो दिनै ओरैबायदि लेट आपल'ड होनो मोनबायना आं माथो होनबावनो आं मैया माने इडिट खालामासै माने एसे बिदिनो सातथासोआवनो जादों आरोना आंना मबाइला गाज्रि माने बायनाया ओमफ्राय उपाय गैया मोनाबाय ओमफ्राय बानायबालाय बानायहैनायमोन बाट आंहा फैसा गैयामोन नालाय लोगोफोर बिनि थाखायनो थाथ'नांदों ओमफ्राय बेखायनो दिनैबो माने खुनुरुखुम मेनेज खालामनानै बानायनो हाबाय आरोना ओमफ्राय उपाय गैया नालाय लोगोफोर माथो होनबावनो आरोना मबाइल बिदिनो जायो आरोना थाखा फैसा बबेबा समाव एकदम माने गैया होनजाखायो आरोना ओमफ्राय बबेबा समाव थाबाथाय थाबाय गैयाबाथाय गैया माने थाइसे फैसाखौनो नागिरनानै मोना जायो आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' खुनुरुखुम मबाइलखौ बानायनानै लानानै फैग'नो हाबाय उपाय गैया दाथ' नांथारगौ नालाय आंनो मबाइलखौ ओमफ्राय आं दा डेलि ब्लग होयो आरो दिनै आं माने सानफ्रामबो 8टा 9टायावनो आं भिडिअ आपल'ड होयो ओमफ्राय बिराद दिनै लेट जाबायना ओमफ्राय बेनि थाखायनो आरोना 2:30टासोआव आपल'ड होनो मोन्दों आरोना ओमफ्राय माने हासबेन्ड थाबा थाब 12टा 1टासोफ्रावनो आङो 12टाथ' नङा 1टा 1:30टासोफ्रावनो आङो आपल'ड होनो हागौमोन बाट गैयामोन नालाय बियो आंना माने नेटआ स्ल'ना आं नोंसोरनो खोन्थाखादों आपल'ड होयैनो माने मिनिमाम 2 घन्टानि बारा लाखायो आरोना आंना नेटआनो एकदम स्ल'नो ओमफ्राय माने एकदम स्पिडाव जायो नालाय बिदिनो 30-40 मिनिट्सफ्रावनो जायो ना 40 मिनिट्सबो नांलायलाय एखमबा 30 मिनिट्सफ्रावनो जायो एखमबा 25 मिनिट्सफ्रावनो जायो आरोना बुंनो हाया आंनिजों लेट जायोना लोगोफोर माथो होनबावनो आंनिजों ससे आपल'ड होबाय आङो ओमफ्राय उनाव हासबेन्ड फैनानैसो थाब आपल'ड जादों आरोना नङाब्ला आंनि भिडिअआ 3:30 4:00टाफ्रावसो आपल'ड जाहैगौमोन स' माथो होनबावनो आरोना लोगोफोर दुखु सुखुआथ' अरायबो थाबाय थाखायो बाट आं जेब्लायबो हेप्पियावनो थायो आरोना लोगोफोर जेखि प्रब्लेमानो जाया मानो जेखि माबायानो फैयाथों मानो अरायबो आं माने हेप्पि थायो ओमफ्राय आं माने सानसेयाव खेनसेखौ मिनिनो मोनथारनांगौ आरोना होनबासो आंना गोसोआ स्रां मोनो जेसेबांखि दुखुआनो फैया मानो जेसेबांखि गिदिर बिपदानो फैया मानो माने आं अरायबो मिनिनानै थायो आरोना लोगोफोर बेनो स' आं दिनैबो जेबो देखायनो हायासै लोगोफोर गाज्रि मोननाङा मा नंबां जाबां भिडिअ लाबोयो ओमफ्राय जेब्लायबो दुखुनि माबा माबि हेन टेन भिडिअ लाबोयो होननानै गाज्रि मोननाङा आरोना लोगोफोर माथो होनबावनो मानसिनि लाइफआ बिदिनोसै नाजागोन आङो जेब्लायबो हेप्पिनि माने ब्लग लाबोनो मोजां ब्लग लाबोनो बाट दासान्दि एसे टाइमफोरखौबो आङो होनो हाया जादों आरो बोथोरफ्राबो मोजां नङा ओमफ्राय अखा बोथोरफ्राव अबाव थांनो आरो खामानिफोरबो गैयाना जेबो बेनि थाखायनो बाट न'आव थांनांगौ दङ नायनोसै माला थांनाय जायो लोगोफोर बिदिब्ला आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार